तो हेलो लोगोफोर गुड इभिनिं बा गुड नाइट ना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आरोना तो लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जे थाम्बनेइलाव नायनानै बयबो सिनायखाबाय जे थाम्बनेइलाव नायनानै बयबो मिथिखाबाय जे मा आं मानि थाखाय माने भिडिअ बानायदों लोगोफोर तो लोगोफोर नैबे जोबोद माने दुखुनांथाव माने मोनसे भिडिअ आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय माने बानायनाय जाबाय आरोना तो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जोबोद रागा जोंथाव आरोना बुंनो थाङोबा तो लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि माबा बिहारिनो बांगालनो बेफोरबायदि मानसिफोरजों मानो बेफोरबायदि बुथार जाबाय थायो माबाय थायो मोजां मोनलायनोसै मास मोनसे मास मोननैनि उनाव बेफोरबायदिनो बुथार जानोसै नै बेफोरबायदि आरोना जोबोद लाजिनांथावथाव नङा आबौ औ आयं नङा नंगौब्रा माने जोंनि बर' हारिखौ बिसोरो माने मोजां मोनफ्लानोसै दसेनि थाखाय औ कारेक्ट माने जोंनि बर' हिन्जावफोराथ' मिथिला बेखौ बुजिला बिसोरो माने मोजां मोनलायनायाव हाबबायबालाय बे रोदायाव हाबबायबालाय माथो होनबावनो ना औ नै बेफोरबायदि आरो खिन्थु बिसोरनि गोसोआ जे बिसिबां गाज्रि बिसिबां लेथ्रा बिसिबां गाज्रि बिसिबां माने गाज्रि माने गाज्रिनिबो बाप आरोखि ना नै बिदि आरोखि होमब्लाबो जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बुजिया गावसोरखौ जे सिथारहोयो माथारहोयो होननानै जे मानो बुजिया आरो बर'जों सुथ्रु बेलेग हारिया औ बेलेग हारिया सुथ्रुखा औ जोंनि बर' हारिखौ आलाय सिलाय खालामनोसो नाजायो बेलेग हारिया ओमफ्राय नों दिनै मा होननो सानो सावथाल नेपाल जोंखौ दा बर'खौ बर' होननानै खिन्थु जोंजों सुथ्रुलै नंगौ सायावसो मोजां सायावल' मोजां सायाव गासै जाथिफ्रानो जोंनि बर' हारिखौहाय मेगन सायो जोंनि बर' हारिफ्रा टेलेन्टेड खर' गोनां खिन्थु जोंनि बर' हारिया गावजों गावनि थाखायसो डेभेलप गैया गावजों गाव एना एनि गावजों गाव बुलाय सुलाय बुथारलाय नै बिनि थाखायसो बेलेग हारिया जोंनि बर' हारिखौ मिनियो हा बिसोरो जोंखौ जेरैहाय थियेटार नायो सिनेमा नायो नै बेफोरबायदिसो मोनो इसोर जोंनि बे बुलायनाय सुलायनायखौ दिनै गुबुन हारिया जोंखौ आफाखियाव दोनना दङ दङ बर' हारिखौ दङ नंगौना नङा नंगौ 100% एकदम नंगौ जोङो दाबो आफाखियाव दङ माथो नेपाल हारसा गंगार नेपालनियाव माथो जोङो बर' हारिया दासिमबो आफाखियाव दङ बिसिनि आफाखियाव जों दङ नंगौब्रा 100% लोगोफोर 100% आरोना नंगौ नङा आयं सोना जोबोद दुखु मोनो नंगौ आयं नंगौ नंगौना नङा नंगौ आयं नंगौना नङा जों दुखु मोनो आरो आयं जों दुखु मोनो खिन्थु फानसे हान्देरा फेक्ट्रिया आरो फानसे हानद्रेदा दिनै मा खालामखो उलुद फुलुद नंगौना नङा नंगौ 100% जोंनि बर' हारिया मानो बुजिया जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा मानो बुजिया बांगाल हौवाफ्रा लानानै थाङो मास मोनसे मास मोननै खिन्थु मास मोनसे मास मोननै उनाव बिसोरो मार्डार खालामजायो स्टार्ट जायो होमब्लाबो मानो बुजिया बिसोरो नै आयं दा जोंनि बर' हिन्जावफ्रा माबायाव आमेरिकायाव 600 जन दंहैनो 150 जन दंहैनो गासै नेपालि लाजोबनाय होमबा मा जाखो बेलाय जोबोद दुखुनांथाव ना थ' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बर' हारिया मा जागासिनो जोंनि बर' हारिया मा गावजों गावबो नांलायनाय बुलायनाय थोला मालायजोंबो नांलायनाय बुलायनाय थोला नै बेफोरबायदि जागासिनो आरोना लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जोंनि बर' हारिया थ' लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालाम आरोना जोंनि भिडिअखौ माने जों भिडिअखौ ओरैनो बानाया लोगोफोर नोंथांमोननि थाखायसो जों बानायो भिडिअखौ जोंनि भिडिअखौ जों नायनो थाखाय जों बानाया नोंथांमोननि थाखायसो बानायो जों भिडिअखौ नङा आयं सना दिनै
बै कारिगावआव उम मानि थाखाय नस्का खालामना दोनदों उम मानि थाखाय मा खालामना दोनदों उम गोदो बिसोरो माबोरै बुथारजालांदों उम बर' हारिनि एसे देरगा जोहोलाव जाबानो बुथार जाजोबनाय उम बिसोरो ओंखायनो जोंनि बर' हारिया उम बिसोरनि साव नांना दंलै दङ दङ आरो गोदो दैमालुखौ सिथारनायालाय औ बेनोथ' बेबो मोनसे साव औ गोगोमथाव दैमालु दैमालुआनो बिराद गिदिर साव होलांखादों आरोना औ। जोंनि बर'खौ उम बर'आनो दैमालु गावजों गाव औ दैमालु दिनैसिमबो बर'आ गावजों गाव बुथारलायना बुथारलाया बुं दे आइये दा बर'जों बर' नायलाय हाया हाया मालायखौ बुथारना नुदों आब' हाया बै बांगालखौ बुथारनो सासे औ नै गाबोन नोङो 10 लाख हरनांगोन नोङो औ आरो गाबोन सोरखौबा 10 लाखल' थैजासिम जेलखा जानांगोन नों मिथिबाय आरो 10 लाख खोथानि बुंनो 10 लाखजों गबाथ' अरजाला दे आं ओरैनो थैजासिम नोङो जेल जानांगौबा औ, औ। होनबा साननानै नायदो होमबा नैबे आरो खोथाया बेखौ सोर खालामदों आं माबा गाज्रि बुंदों नामा गाज्रि बुङाखै आब' औ। आयं औ गाज्रि बुङाखै जोङो गाज्रि बुङाखै ओमफ्राय हटेलाबो जोङो आङो 70 बोसोर हाबबाय औ 70 औ 70 बोसोरबा आंना आइखादावनो 60 बोसोरखा औ 65 बोसोरखा औ औ औ ओमफ्राय नै दा औ आइकाट खालामनानै औ। आं दा 70 बोसोर हाबबाय दासिम आं थांनानै नंगौना नङा मादै जोंनि बर' हारिया बेसेबां माने दुखुनांथाव जागासिनो जादोंना जायाखै बांगाल हौवाजों बिहारि औ। हौवाजों औ नंगौना नङा नोङो बेखौ बुं बेखौ सान औ नंगौ नै मैया दाखाल सानब्रै जाबाय आरो 1500 दं गुवाहाटियाव बिहारि हौवाया जोंनि बर' हिन्जावखौ माने लानो थांसिगौमोन आरो बोरै हमो मोनथोंखो सोर हमखो जायखिया 6 फायरनि बा एबसुनि हमबाय आरोना बिथांमोनखौ आं जोबोद साबायखर बावो बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावनायनि थाखाय आरोना आं जोबोद साबायखर बावो आरोना बिथांमोना मोजां खामानिखौ मावदों नङाबा बे हिन्जावा डाइरेक्ट गैलामोन हाख्लायजाबायमोन इयो बिहारि बांगाल होनबाथाय सिनायखायो दा मिथिखायो दा माबायदि गासिबो मिथिखायो दसेनि थाखायल' बिसोरो माने जोंनि बर'खौ बिसोरो माने नासयथारग्रा बिहारि बांगाल बेफोरबायदि मानसिफ्रा 1500 जन उम जोंना बर' हिन्जाव ओमफ्राय बर' सिख्लाफ्रा 1500 जन आमेरिकायाव औ। आरो नेपालावनो दंहैयो उम। होमबा उम। बिदेश खालि बिदेश औ खालि बिदेश खालि बिदेशावल' उम होमबा उम होमबाथ' दा बेखौनो उम बुंदों आयं आयं जोङो जोंनि जायगानिफ्राय बेसेबां लाख लाख थाखा लांना थाङो उम दिनै बावनो मेगा सिटि एकदम टाउन खालामसिगोन बोरायनि बुरि सेंग्रानि सेंग्रा सिख्लानि सिख्ला जोङो मालाय देशआव जों हगार हरला होननानै दा नैबे जोंनावनो मेगा सिटि जासिगोन जोंना बावनो मेगा सिटि टाउन औ ओरै थांबा ओरै आन्दायगोन ओरै थांबा ओरै आन्दायगोन ओरै थांबा ओरै आन्दायगोन जोंनावनो बावनो जासिगोन औ आयं सना जोंनाव बावनो जागासिनो दं जोंना बावनो जागोन थारमाने जोंनि फिसा फिसौ नोंनि फिसौ फिसाखौ औ मालाय देशआव हगार हरला औ बिदेशआव औ बेयावनो कम्पानि खुलिगोन बावनो मेगा सिटि टाउन जासिगोन औ नै दा मा दाबो नै भुटानखौ लालायखौ उरगासिनो दं बेनिफ्राय ओरै इन्डिया 3 किल'मिटार आरो भुटानाव 3 किल'मिटार 6 किल'मिटार बे मेगा सिटि जाजोबसिगोन आरो कम्पानि ओमफ्राय जोंनि फिसा फिसौआ
मेघालय थांनो मोनला औ शिलं थांनो मोनला उम माबा थांना बावनो मावना जानांगौ उम नै दा बेबादि जाबाय दे औ औ जासिगोन नै बावैनो जासिगोन औ बेनोथ' जाथारसिगोन थ' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरोना जोंनि बे नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय लोगोफोर नै जे नैबे नै जे सासे बर' हिन्जावा उदालगुरिनि माने बियो बिहारि हौवाजों बिहाराव माने लांसिगौमोन आरो बिहाराव लांनानै बेखौ माने सिथारगोन ना मागोन बेखौ मिथिला आरोना औ थ' लोगोफोर बेयो माने 100% बियो माबा मोनसे नंगौ, नंगौ, खालामगोन नंगौ। जोंनि बर' हारिखौ ओरैनो दिनैसिमबो रावबो मोजां रोखोमनि फुसिहैयाखै आरोना माने फिसाखै मोजां रोखोमनि माने संसार जाहैयाखै औ, माने जोंनि फिसाखै, बर' फिसा। हारि हिन्जावखौ लानानै रावबो हारिया माने मोजां संसार जायाखै नै बेखौ आं दिनै बुंदों लोगोफोर नोंथांमोननि थाखाय जायफ्रानाखि हिन्जावफोर नोंथांमोनखौ आं बुंनाय जादों आं सिदा सिदि बुंग्राखा माने नोंथांमोना बुजिनानैबो बुजियाबा नोंथांमोननिनो लस नोंथांनिनो गोरोन्थि होननानै आं सानगोन आरोखि डाइरेक्ट बेयो सोब नोंनिनो गोरोन्थि नै नै बेनो आरो औ आयं आयं औ सोब हारियानो औ जोंनि बर'नि उम जोंनि बर'नि ड्रेस एरिखौ उम बिराद समायना समायना मोनो नुयो औ नंगौ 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 नंगौना नङा नंगौ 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 बेबादिखायनो औ दिनै बिहारियाबो बुथ्रुयो औ बाङालिया बुथ्रुबो औ सोरबा नेपालिया बुथ्रुनो हायो नंगौ नंगौ नै नंगौना नङा नंगौ नंगौ आयं डाइरेक्ट जोंनि बर' बादि समायना रमायना ड्रेस गैया औ ड्रेसखौ नुबानो बिसोरो औ ड्रेसखौ नुबानो गाननाय जोमनायखौ नुबानो औ बिसोरो मोजां मोनो औ नै बुरखायनोसै थ' लोगोफोर नुबायना औ मा बुंदों जोंना औ आयंआ औ जोंनि आयं बुंनाय बाथ्राया गासैबो थार आरो आंनि बुंनाय नंगौना नङा बाथ्रायाबो गासिबो नंगौ लोगोफोर नोंथांमोना औ कामेन्ट खालाम औ नोंथांमोना कामेन्ट खालामबासो जों बुजिगोन नोंथांमोना गाज्रि मोनदों ना मोजां मोनदों नोंथांमोना कामेन्ट खालाम आरोना औ नोंथांमोना बुंहर जे नोंनि बुंनाया गाज्रि जादोंबा गाज्रि जादों औ मोजां जादोंबा मोजां जादों होनना बुंहर आरोना लोगोफोर औ थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने खावलायबाय आरोना लोगोफोर औ नोंथांमोना बुंहर आरोना कामेन्ट खालाम थ' नोंथांमोना मिस्टेक जाबाय बा रं जाबाय बा कारेक्ट जाबाय बा नैबेफोरबायदि आरोना नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअ खालामनो नाङा होननानै बुंहर थ' अब्लासो आं मिथिगोन माने नोंथांमोननि थाखाय माबायदि भिडिअ बानायनांगौ लोगोफोर औ थ' आं औ दिनै माने दुखुजों आं दिनै भिडिअ बानायनाय जादों लोगोफोर नै दायो माने गोबां मानसि बेफोरबायदिनो माने सिथारलायनानै दङ गावजों गाव जोंनि बर' हारिखौ माने बेलेग हारिफ्रा लांनानै बेफोरबायदिनो सिथारहैयो मायो औ मोजां मोनफ्लानोसै मानोसै बुथारहैयो मास मोनसे मास मोननैजों माने औ बिसोरो जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ माने बुथारहोयो आरो अब्लाबो जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा मानो बुजिया मानो बुजिया सोरनि गोलति सोरनि गोलति बे सासे बिहारिनि बांगालनि गोलति नङा बियो जोंनि जोंनि बर' हारिनिनो गोलति बियो बर'निसो बर'नि गोलति बर'निसो औ गलति बेनो बियो। बेनो बेनो नंगौना नङा नंगौ नंगौ जोंनि बर' नंगौना नङा? हारिनिनो गोलति आरोना बियो मोनसे जोंनि बर' हारिनि गलति गलति औ गलती कौन कर रहा है हाँ, हम कर रहे हैं बोरो लोग कर रहे हैं बोधय करता है बोधय करता है हम्म। कोई भी कोई नहीं करता है बोधय करता है थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोजां मोनदों लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर आरो नोंथांमोना मोजां मोनाखैबा मोजां मोनाखै कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर औ अब्लासो आं मिथिगोन नोंथांमोना माबायदि भिडिअखौ मोजां मोनो अब्लासो आं मिथिगोन आरोना औ थेंक इउ स' माच औ लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर आं गाबोनफोरनो माने भिडिअखौ लाबावगोन नोंथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअ देन होनायनि थाखाय माने आंनि भिडिअखौ माने नायनायनि थाखाय आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय औ जाबाय